Hello, welcome to my channel Boro Mixer. Dinai Baksa district ni singaw tanai barama dokhora dulare Boro Foresta apadni sonathi maithai ji sonathi maithai fwrbw falithai beko bitangmona khungdong are beko bitangmona santani habafar lanani khungdongman 8 19 are 20 be santani habafar lanani bitangmona khungdong are be khungnaini dinai jepti san begewlangmel begewlangmela dinai jagon benikhaine जों सानै जों बिन्दामन सरगियारि बिथाङा केमेरा लागासिनो बिथांजों आंजों जोङो बे स्कुटिजों नों थांनो नागिरदों आरो लोगोसे नोंथांमोननो मिथिहोनाय जादों दिनै बे गेवलांमोलाव जोंनिनो ABSUनि आफादगिरि बिथां प्रमद बर' सार बिथाङा नुजाथिफैगोन बेनिखायनो बिथांनि बिबुंथिखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ मिजिंथिबाय आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ जुदि नोंथाङा दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम Finally, जोङो बे बरमा जि दोखरा दुलारे फरायसाफोरनि जि सोनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेनि मेन खुंबाय जाय दायो जों बेयाव हाबलांनोसै थारैनो जोबोर बाखनायजाथाव मानोना बिसोरनि दोखरा ABSUआ आवगायाव जाबोनाय जि खामानि बा जि हाबा मावनाय दांनाय गासिखौबो बिथांमोना बे सावगारिनि गेजेरजों बिथांमोना बहाय साजायनानै दोनदों थारैनो जोबोर बाखनायजाथाव दैदेननायाव बै समाव 1999 मायथाइनि 15 जानुवारियाव जोंनि बरमा दोखरा ABSUखौ दाजेननाय जादोंमोन दा बे लेखायै जोंनि बरमा दोखरा ABSUआ दिनै फैयै 50 बोसोराव आगान होफैबाय बे 50 बोसोरनि जोङो दिनै 18 19 आरो 20 जानुवारि बे सानथामनि हाबाफारि लानानै बे गल्डेन जुबलिखौ जोङो फालिनाय जादों दा बे लेखायै दिनै जोंहा जोबथि जि सान बा जोङो बे जोबथि सानाव जोंनि हाबाफारि बायदियै दङमोन बर'नि गुबै हारिमु माने हारिमुवारि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया जोंहा मोजाङै मोजां जोङो जानानै थांबाय आरो उननि हाबाफारि बायदियै दङ जोंहा गेवलां मेल बे गेवलां मेलावनो जोंनि गाहाय नेहाथारि हिसाबै बाहागो लाफैगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां प्रमद बर' सार बिथाङा आरो लोगोसेनो बुंथिगिरि महरै जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैगोन क'क्राझार कलेजनि बिबुंगिरि गौतम मुसाहारि बिथाङा आरो बिदिनो माखासे जोंहा जर'खा आलासिफोर दङ जेरैबायदि मावफुं नेहाथारि BPFनि मावफुं नेहाथारि प्रबिन बर' आरो लोगोसेनो जोंनि जायगानि MLA मनेस्वर ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो दिनैनि बे मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोंनि मावफुं सोद्रोमा BDCनि मावफुं सोद्रोमा मानिनां EM अनसुमै खुंगुर बिथाङा दिनैनि मेल बेखेवगिरि हिसाबै दान्दिसे समनि उनाव बिथाङा बाहागो लाफैगोन दा बे मेलनि गेजेरजों आङो बेखौनो जोङो फिल खालामनो हादों दा जोंनि जिथु बर' हारिनि जिथु खौसेथि आरो जोंनि जिखिनि बारग' बिबानगिरिफोर बे बारग' बिबानगिरिफोरखौ बे गल्डेन जुबलिनि समाव मोनसे प्लेटफर्मावनो जोङो मोननो हानानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोङो मैयानि जि 19 खालाराव जोङो गल्डेन जुबलिनि जि 50 खान फिरफिला बिरहोनाय बे 50 खान फिरफिला बिरहोनायाव जोंनि गासैबो बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै बा बिथांमोनखौ जों बिरहोनाय जादोंमोन दा बिथांमोनखौ जोङो मोनसे समावनो गासैखौबो जोङो खनसे लोगो मोनलायनानै जोङो माने गोजोननाय मोनदों बे लेखायै
लेखायै दा जोंनि जिथु गल्डेन जुबलि फालिनाय बे गल्डेन जुबलि फालिनायाव जोङो साक्सेस जादों होननानै जोङो दाबि खालामदों दिनै आरो लोगोसेनो बे गल्डेन जुबलिखौ फालिनायनि थाखाय जायफोर बिथांमोना रां खावरिजों बा गोसो मोदोमजों बा माने देहा मोदोमजों बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबाय मदद होबाय बिथांमोनखौ जोङो बे दिनै बे चेनेलनि गेजेरजों गासैखौबो साबायखर बावबाय। बे मर्यादाखौ गोजौआव दोनबाय थानांगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे सनाथि मायथाइ फोरबो खुंबाय थानाय बोसोराव बै समावसो जोङो नुबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा मानो जादोंमोन। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो जोनोम होदोंमोन आरो जोनोम जाजेननिफ्राय दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावबोखो, सोरजों लोगो जाबोखो, सोरजों सुथुर जाखो, सोरजों होसो जाखो, सोरजों लोगो जाखो, बबेयाव मा मोनखो, बबेयाव मा थांखो, गासैबो जारिमिनखौ जोङो दायो नैबे जेथिया जारिमिन सुजुनो ओंखारबाय अब्लासो जोङो बेखौ मोननो हाबाय। दा जोङो सुजुनानै बर'नाखै जारिमिनखौ, नाथाय जारिमिनखौ सुजुनो थाखाय जिफोर मेटेरियेलफोरखौ लिरथुमनायफोरखौ जाथाय बिजाथायफोरखौ जोंनि गोजाम दैदेनगिरिफोरनिफ्राय बुथुमजोब्बाय बेवहाय जोङो नुबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जायामोनब्ला बर' हारिया गमामायैनो जोबोद मोनसे अलखदाव गोग्लैदोंमोन। बै समाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादखौ माने आगदा आखाइ हिसाबै जेब्लानो नांगौ जादों सोमावसारनायाव बायदिसिना हाबाफारियाव थोंजोङै बर' थुनलाइ आफादखौ मदद होबोदों। माखासे आन्दलननि हाबाफारिफोरखौ बै समावनो लादों। दा बिनिफ्रायनो जागायनानै दासिम जे दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे खामानिफोरखौ मावनानै बे खामानिनिफ्राय दाबो ओंखारनो हायाखै। जोङो बेवहाय दासिम नुबाय 50 बोसोर सिगाङाव बर' हारिनि जि थासारिमोन थगायजानाय, सोबख'जानाय, नासयजानाय 50 बोसोर उनाव बियो सोलायाखै। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव बर'नि रेडिअ सेन्टाराव आधा घन्टाल' होदोंमोन, दाबो रेडिअ सेन्टाराव आधा घन्टा 45 मिनिटल', बिनि बारा जायाखै। टिभि सेन्टाराव बिनाया बै समावनो दिन्थिदोंमोन, दाबो टिभि सेन्टाराव बर'फ्रा जायगा मोनाखै। टिभि सेन्टाराव गोबां कलेज इउनिभारसिटि बिनाया बै समावनो जागायदोंमोन, दासिम बर'फ्रा बेखौ मोनजोबाखै। मास्टार बिनाया बै समावनो जागायदोंमोन, दासिम बर' मिडियामाव मास्टारखौ मोनजोबाखै। लेखा बिनाया बै समावनो जागायदोंमोन आरो दासिम बर' मिडियामाव लेखाखौ बोसोरफ्रोमबो नांगौ बायदि लेखाखौ मोना। दा नैफोरबायदि थासारिफोरखौ नायोब्ला 50 बोसोरा गोबां सम नङा, एसे गुसुं सम बायदिसो मोनदों। रेभलिउसन खालामनो थाखाय जांख्रिथाय